korong kanang demokrasi. त्रिपुरा क्रस के आसाम सब से आसाम सब सब भाई आसाम एक आसाम ने बड़ो लोग रिसीव करना पाएगा आसाम ने बड़ो लोग जाबो अब चाक नोंहा केबल आं जबरदस्त लिखायो आं अखौ सावजा आं साइथिं हिमनाय केबल अगर थोरिया थों किन्तु लामा लामत्रम नुकजाखा बिरिचक आं इनकाम करि बबो हाइसमो थाइसा फानो बरलांखा तानानि रां करै नगो माइ करै सम करै अमहाय नक नुखुं पर्यन्त 500 টাকা 200 টাকা याफारका कर्मचारी लोक जगह माया चाकरी खेने रख किंतु हुईजागै नाय फाइनाय हामबाय मारो फाइखो बिसोरनो मा सुबाय तिनि मंत्री मिनिस्टार एमएलए रख जारा दफाना हामजानाय रख अरनो फाइने लगै रखा आर जारा आसु फाइसमि नांगौ मासा खेप पाइखा भविष्यत तामंग नै आबो देखार बिसय यानै रख बरपा हामिया सावैनो दं किंतु आबो हामिया सामाने नखा नायसाय खपैनो समान समान अब निजे बसाबुतैना दातैनाय बसाबुतैना बिस बुलैनाय चारमन समान आमने बागैनो जत्त लोकफोरा जत्त तिफ्रासाफोरा वान सपदे आर अ जागाव आं अकसे मेसेज रन नायो आं दिल्ली थाङै ताम तुबै आबो बर फैक्टरिया किन्तु आंनि कमिटमेन्ट खा तिफ्रासार खाने मनो नरने आमसुका हामजाकमा आमसुके सपोर्ट मानमान यागोलो आं महात्मा गांधी हाय भारत स्वाधीन रैमानाय दे रैमेया आबो आं गेरेन्टी रना थांगिया किन्तु नेताजी सुभाष चंद्र बोस भगत सिंह रानी लक्ष्मीबाई हाय केनि फाना थांतों गोथां तंसार तिफ्रासा जातिनो मुथांना बागै लराय थि संग्रामनो चालौगैनि थांनाय आर महाराजा जे दिनै जातियावै साक्तारिनि राजघरानि बराफुतैनाय फैयासे एखे जे परिश्रम खाय दङ अ परिश्रम बनि जे व्यर्थ लायना आं कोनदिन रोगला महाराजा रामचंद्र गाके महाराजा श्रीरामनि तंखाके बिनि हनुमान उइनाय लंकाव दरकार नांखाके हर फानो नांनाय एक समय तबु लंका जदि सीता न हरण खाय तंखाके आरो ने थिके सीता न मुक्ति खाय तंमाहाय तिनि तिफ्रा दफानि तिफ्रासानि अधिकार न लड़ाई खाय तंनानि बागै पाइनाय दे चेन्नाय साइमिया किन्तु लड़ाई जारि खाय थानाय लड़ाई खायनो थांनाय महाराणा प्रताप जुद्ध तेनै मां तंग मोगल बाय किन्तु लड़ाई खाय थांगाय से देश न बासना बागै अमाहाय सामो लायनानै बागै कमिटमेन्ट ले रैमानो बे आमने बारा साइ कोनो किछु आनानै मुसुंया बात बाकी फाइनाय सालो ईश्वर जदि काम करते सोल थांगे म लड़ाई डेमोक्रेटिक लड़ाई किन्तु फाइनाय सालो तैबो अन्य रकम लड़ाई फन्ना किन्तु जातिनि जे अधिकार तिफ्रासारनि जे तिनि प्रसाबतिर जे भविष्यतनि जे अधिकार आबनो सुरक्षित खालामनो सामो आ कमिटमेन्ट न कोनो बाय हामबाय तिफ्रासा एक ब्लक थौ बोबाग्रा तिफ्रासा
তোমরা জরা তঙ্ক কিন্তু মেন কক্ষে হাইছে ও যে আগলিনি সিমি চুরাইবাড়ি জরা সপাইকা চুরাইবাড়ি নিয়াগুলো आसामनि लुकुरकबो फाइ रिसिभ खायना फाइ सपाइका मनि परे गोबां माखाना पाथार गान्दियावबो रिसिभ खायना बागै आरो नै सिनि मुगलि मणिपुरफोरावबो आनो कल खायहरजाक नेक्स्ट गोबां मामा हायकेनो रिसिभ खायथानाय बर'रावबो साहरजाक एक्चुअली तांगै आबसेके अरनो थानांगै खालि टंका आबनरक मिडिया रक सिनाव सिनि विशेषके कक बरक दिब्रासा मिडिया अंथों राजनेता अंथों मन्त्री अंथों सन्त्री अंथों कर्मचारी अंथों जत्तनो जों तिनि हाव बुइनि तलाव हातार हाव जारा तिनि दिब्रासा तमाय रक खुंथाय बारा तमाय रक बरक बुसाइबानो किन्तु दिब्रासा रकनि हा बुमांका त्रिपुरा किन्तु त्रिपुराव जों सेकेंड क्लास सिटिजेन जत जागाबो अब परिष्कार गाबो तामनि बाङै आबो के कतालके कक सानो नाया इलिगेल माइग्रेशन तै अवैध अनुप्रवेशनि कारणे आबो समस्या तै अ समस्या बाय शुधु त्रिपुरा जर्जरित या पूरा उत्तर पूर्वांचल जर्जरित पूरा भारतवर्ष एफेक्टेड नन लामाव थाङै दं किन्तु भोट बैंक पलिटिक्स नि कारणे जों दिनै आपनि इगनोर खाइ दं सरकार किन्तु এই যে इगनोर खाखैलायनाय अमा हेके जे चाया लामा तैनाय हातार हानि बरनो जों सुजुग रय तमनि अमा किन्तु जोंनो जे ताबुक निजेने हाउस सेकेंड क्लास सिटिजेन तनि मानि आबो किन्तु आबोनो सबसे बड़ दायी इका ताबुक महाय अवस्थाव दिब्रासा लुकुरकनो आं मनो आं मेसेज रनानै मुसुंगो सिनि बसाबोतैनि बाङै जों जेसेखौनो रां पैसा न फुक आजेदि आ न फुक आजे माने आ रां पैसा आजे माने जों तो हामरगै तङे सालसा जों हाया कारि थानाय निनि बसाबोतैनि हामजागै बिनि बाङै नों जे कलांनो हिनि वानसबै जे खाति माने आ खातिजाक हा आ खातिजाक नक आ खातिजाक रां जेमन अमरपुर जों सिनि बागै सिनि पूर्वज रक या कारि कलां माने जों मारगलिया हाय उदयपुर मारगलिया हाय आम्बासा मारगलिया हाय पानीसागर मारगलिया हाय धर्मनगर मारगलिया हाय आनिनि खातिजाक नकबो नों जेसेखौनो मन्त्री सन्त्री गोनां बिग्राफानो दंथों आमाबो सालसा निनि बसाबोतै रक बुक मादर माखैना माखैया आबोनि ग्यारेन्टी ना मीडिया ना मंत्री ना सन्त्री कोनो तिप्रासा के ग्यारेन्टी रैमाया आबोनि बागै लड़ाई जरुरी लड़ाई खैयाके इजराइल लोक 2000 बছর बनि तला मातंखा लड़ाई खैयाके भारतवर्ष इंग्रेजनि अधीन 200 बছর मातंखा किन्तु लड़ाई खैमाने परवर्तीकाले सबसे गदक जे बयबे शासन खायजानाय बद सबसे बेसि खासियो 200 बছর शासन खायजानाय किसा कम खासियो 2000 बছর शासन खायजानाय इजराइल रक बेसि खासियो संख्या किछि जान थांगा तारपरो इजराइल रक नायदिबरनि स्पिरिट हा ननारगना बागै बसके लड़ाई खैब्रक बोरै चला जतन ओंखारो अजे स्पिरिट चिनि तिप्रासानि थानि जदि गरै गाके चिनि भबिष्यत प्रजन्मनि बागै बुमाबो खारन न फुक बसाबोतैनि बा हामजागो हिनि सामाने आबा बुखबाय साफानो सामं ताङै तफानाबो ताताल हेकलाय थांनाय हामजागो सय सय बसाबोतैनि बागै एमन हाक सामन मा कलांनाय जे हाव बरक खोला बातास खोला नकबर आजादी के नकबर नाय मानाय जा अमने बागैनो बुबाग्रा तिनि चिनि बागै थानसाक तुबना बागै चवा खाइ दं किन्तु बुबाग्रानो जे कग्रमानि सरकार अ कक नारगलिया तिप्रासा एकरनो 6 मास बिसिनो खायने हिनि सामानि 18 मास खाय थांगा बरक जदि खाययांका बनो मुइतो खायगोन दायित्व खरस तो मारनाय आमिं सिनजरनो रखैगै जावहनि जतन साव किन्तु आमिंनि तत्राव घंटा कानै रखैंके आमिं फाइप्रो सतर्कङै सिनजर खारमो हनि जतन सालायका किन्तु आमिंनि घंटाव तो खरसे आमिंनि गदनाव तो कत खरस तो घंटा मा कान्डे नाय अ घंटा कान्नन दायित्व आं तिनि नाहारनाय हिनि वान सगैनो आं जे साकसाकनो या फारका किन्तु अमनि परवर्तीकाले लुकुरकनि हामजा